खुलुमबाय। गिबियावनो नोंथांमोनखौ बयखौबो सोरजिदा क्रिएटिभिटि चेनेलाव बरायनायजों लोगोसे फुंबिलिनि गाहाम हामलायनायखौ बावहरग्रोनाय जाबाय। दिनैनि माखासे निउस आपडेटफोरखौ नोंथांमोननि सिगाङाव फोरमायथिना होनो आवगायनाय जालायबाय। नोंथांमोनहा भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला लाइक खालामगोन होनना आसा खालामबाय। लोगोसे इउटिउब चेनेलखौ दाबो साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामनानै लानो थाखाय गुरै खावलायनाय जाबाय। थ' बिदिब्ला जोङो भिडिअखौ जागायनोसै। गिबियावनो दङ बड'लेण्ड जनजाति सुरक्षा मन्च, बनसु ट्राइबेल स्टुडेन्टस इउनियन आरो गुबुन गुबुन आफादनि खौरांगिरि मेल। मिथिनाय बायदिब्ला बे खौरांगिरि मेलखौ गुबैयै आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बुंनाय ब्राह्मण नङै बाङालि हारिनि सुबुंफ्राबो बिटिआर ओनसोलाव हा बायनो हागोन होननायनि हेंथायैनो लानाय जादों। नंगौ, 2003 मायथाइनि उनाव फैनाय सुबुंफोरानो ट्राइबेल बेल्ट एरिया एबा बिटिआरआव हा बायनो मोना। बबेखानि बर' मानसिफ्राबो बायजोनिया हा लानो मोना। बेखायनो बेबायदि खालामनानै जोंनि 6 सिडुएलखौ धंस खालामनो नागिरदों होननाबो बुंथियो बिथांमोनहा। बेनिखायनो मोजाङै सानै हयै खामानिखौ मावलांनो थाखाय खावलायनाय जायो बिथांमोनहा, नङाब्ला गुबुन लामा लानाय जागोन होननाबो गोख्रों रावजों बुंथिना होबावो बिथांमोनहा। फरायसालिखौ बांद्राय गरम दुंखावनायनि थाखाय फुंनि 7:30 रिंगानिफ्रायनो थाखो खालामनो बिथोन होदों सोलोंथाइ मन्थ्रि बिथाङा। नंगौ, दायो गासै रायजो नाङैनो 38 डिग्री सेलसियास दुंखावनायनि थाखायनो हाहाकार जादों, जेराव बे दुंखावनायनि जाहोनाव फरायसालियाव फरायनाय फरायसाफोराबो गरमाव थाखो लानायाव गोबां जेंना जेंसिजों मोगा-मोगि जानो गोनां जानायखौ नुनो मोनबाय थानाय जादों। बेखौ नोजोर बोनानैनो दायो नगाव, कार्बि आंलं आरो कामरुप जिल्लायाव थाखोखौ 7:30 रिंगानिफ्रायनो खालामनाय जादोंमोनब्लाबो दायो नाथाय गासै आसामनि जिल्लाफोरावनो फुंनि 7:30 रिंगानिफ्रायनो थाखोखौ खालामनो थाखाय मैया सोलोंथाइ बिफाननिफ्राय गासै जिल्लानि जिल्ला बेंगिरिनिसिम बिथोन हरनाय जायो होनना मिथिनो मोननाय जादों। नंगौ, बे बाथ्राखौनो मैया सोलोंथाइ मन्थ्रि डक्टर रनज पेगु बिथाङाबो टुइटारनि गेजेरजों फोरमायथिना होदों। मख'जाथावदि फुंनि 7:30 रिंगानिफ्रायनो फरायसालियाव फरायसाफोरा फैनांगोन आरो सानजौफु 12:30 रिंगायावनो थाखोआ जोबगोन होनना बुंथिना होदों मानगोनां सोलोंथाइ मन्थ्रि बिथाङा। इ-रिक्सा सालायगिरिनि मोनसे अगेन मुगैथाव आखु। नंगौ, साननि समावनो सासे इ-रिक्सा सालायगिरिया रिक्सायाव गाखोनाय सासे सिख्लाखौ मुगैथाव आखु बाहायदों। मिथिनाय बायदिब्ला मैया साननि समावनो नाजिरानि लिगिरि फुख्रिनि साखाथियाव जादों बे जाथाया, जेराव सिख्लाया जाय जायगायाव थांनो नागिरदोंमोन बे जायगायाव थाङालाबासिनो गुबुन जायगायाव लाङो आरो सिख्लाखौ इ-रिक्सा सालायगिरि दुथाङा गाज्रि इसारा होनाय जायो, जायनि थाखाय सिख्लाया गिनानै रिक्सानिफ्राय बाज्रुमनानै गावनि जिउखौ रैखा खालामनो हायो होनना मिथिदों। उनाव सिख्लाखौ गंसे देहा फाहामसालियाव थिसननायबो जायो होनना मिथिनो मोनबावनाय जादों आरो रायजो राजाफोरा दुथां रिक्सा सालायगिरिखौ पुलिसनो गथायना होयो होननाबो मिथिनो मोनबावनाय जादों। सासे बर' गथ' फरायसाया पान्जाब रायजोआव सहैदों। मैया खौरां बिजोङाव मिथिनो मोननाय बायदिब्ला सासे अभिजित रामसियारि मुंनि बर' गथ' फरायसाया ट्रेनजों थांफ्लांनानै पान्जाबाव ट्रेननि रैखाथि बिफाननि आखायाव दंहैयो होनना मिथिनाय जादों। मिथिनाय बायदिब्ला अभिजित रामसियारिखौ उदालगुरि जिल्लानि गंसे फरायसालियाव हस्टेलाव थानानै फरायोमोन होनना मिथिनो मोनदोंब्लाबो बे खौरांखौ लिरजासिम बे गथ'नि गुबै थं आरो बिमा-बिफाखौ मिथिनो मोनथ'यैयाव नखराव खौरां हरनो मोनथ'नाय जायाखै होननाबो मिथिनो मोनबावनाय जादों। गबिन्द बसुमतारिया गासै 60 फरायसा आरो 60 सा बेमारिफोरनो रांखान्थियारि अनसुंथाइ रानना होदों। थांनाय सरकारनि आद्रा जानानै थानाय सुरहित बिथांखिनि जोहै बे अनसुंथाइखौ रानना होनाय जायो। मिथिनाय बायदिब्ला बे सुरहित बिथांखिया 2020 मायथाइसिमल'मोन, नाथाय सम सिमाया बारलांब्लाबो सिगांनि सरकारा बे अनसुंथाइफोरखौ राननानै होजोबनो हायैयाव मैया बे बिथांखिनि जोहै उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय उदालगुरि सोहोरनि मिउनिसिपेल बर्डनि कनफारेन्स नब्लाङाव गासै सा 60 फरायसाफोर आरो सा 60 बेमारिफोरनो बे रांनि अनसुंथाइखौ राननानै होनाय जायो बिटिआरनि लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा गबिन्द बसुमतारि बिथाङा।
मख'जाथावदि बे हाबाफारियावनो बाहागो लानानै बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंदों दि साफ्रोमबो बे रांखौ जाहाथे मोजां हाबायाव बाहायो आरो फरायसाफोरा एडमिशन लानायफोराव एसेब्लाबो सहाय मोननो हागोन होननानै बे रांखौ राननाय जायो होनना बिथाङा बुंथिदों। गबिन्द बसुमतारिया खौरांगिरिफोरनि सोंनायाव रोदोमखां बिथांखिनि जोहै फैगौ 5 जुनआव उदालगुरियाव बारग' एनडिएफबिफोरनि फिन जिउ राहा सुंथाफिननांगौनि थाखाय राइस मिलखौ गायसननाय जागोन होनना बुंथियो। बेनिखायनो गासै बारग' एनडिएफबिफोरखौनो बे बिथांखिजों नांथाबना थाफानो थाखायबो खावलायहरनाय जायो। सिलगारा गोजौसिन गेजेरारि फरायसालिनि गोरायुंनि खौरांगिरि मेल। कंग्रास मुसाहारिया सासे बेस्ट फोरोंगिरि, बेनिखायनो बे फोरोंगिरिखौनो मोनफिननो लुबैयो। थांनाय 1 जुन खालि सानै फरायसाफोरनि दावराव-दावसि जानायाव कंग्रास मुसाहारि मुंनि सासे बर' बिजोंनि फोरोंगिरिया फरायसाफोरखौ मीमांसा खालामनो थाखाय नारा-नाथा नाजानाय जादोंमोन, जेराव ओनसोलनि रायजो-राजा एबा दिथागिरिफोरा कंग्रास मुसाहारिनि हेंथायै फरायसाफोरखौ बुनायनि अजद होनाय जादोंमोन, जायनि जाहोनाव दायो बे फोरोंगिरिखौ बे फरायसालिनिफ्राय गुबुनाव दैथायहरनांगौ होनना बाथ्राखौनो लानानै मैया फरायसालिनि गोरायुं अबिनाश बर', लोगो फोरोंगिरि अमल कृष्ण दास बिथांमोनहा मोनसे खौरांगिरि मेलनि गेजेरजों गासै जाथायखौ फोरमायना होनायजों कंग्रास मुसाहारिया सासे रोंगौथि गोनां फोरोंगिरि आरो बर' बिजोंनि थाखाय बेस्ट फोरोंगिरि होननानै बे फोरोंगिरिखौनो मोनफिननो लुबैयो होनना खौरांगिरि मेलनि गेजेरजों बुंथिना होबावो। तामुलपुराव ट्राइबेल एम्फरियाम काम फुड कर्ट लुफुंनो थाखाय अन्थाइ खाम्फा गायसनदों। नंगौ, बिटिआर ओनसोलाव थानाय गासै ट्राइबेल सुबुंफोरनि जौगानायखौ नोजोर बोनानै मैया बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा तामुलपुरनि दरंगायाव बे ट्राइबेल एम्फरियाम काम फुड कर्ट प्रजेक्टखौ गायसनना होनाय जायो होनना मिथिनो मोननाय जादों, जायनि गेजेरजों बिटिआरनि गासै ट्राइबेल सुबुंफ्रानो मुलाम्फा जागोन होननाबो गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा खौरांगिरिफोरनि गेजेराव बुंथिना होदों। बिजनी दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव दख'रानि सिङाव थानाय बर' बिजोंजों फरायनानै सेथि मासि मोननो हानाय फरायसाफोरखौ सानजारां लकेश्वर ब्रह्म देरहासार बान्था बिमुं होनानै बरायनाय जादों। जों बयबो मिथिगौ, दुलाराय बर' फरायसा आफादा आथिखालाव बर' बिजोंजों फरायनानै मेट्रिक आनजादाव सेथि थाखोआव उथ्रिसारनो हानाय फरायसाफोरखौ थुलुंगाखांहोनो थांखिजों बायदि बिमुं होनानै बरायबाय थानाय जादों। नंगौ, बेबायदिनो मैया बिजनी दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादाबो सेथि थाखोआव उथ्रिसारनो हानाय फरायसाफोरखौ बरायनाय जायो। मख'जाथावदि मैयानि बे बरायनाय हाबाफारियाव दुलाराय बर' फरायसा आफादनि सोलोंथाइ नेहाथारि सोमावसार बसुमतारि बिथाङा बाहागो लाहैनाय जायो होनना मिथिदों। बिथां सोलोंथाइ नेहाथारि बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंनाय बायदिब्ला दुलाराय बर' फरायसा आफादा थांनाय 2006 इं मायथाइनिफ्रायनो सोलोंथाइनि सायाव मैखोमै हाबा मावदों, जायनि जाहोनाव 2006 मायथाइयाव सोलोंथाइ बोसोर फोसावनानै बै समाव 66 साल' सेथि मासि मोनदोंमोनब्लाबो आथिखालाव गासै 3510 सा फरायसाफोरा सेथि मासि मोननो हाबाय। लोगोसे बिथाङा बुंबावदों दि बेफोर दुलाराय बर' फरायसा आफादनि मोनफ्रोमबो फरायसालियाव थांनानै सोलोंथायारि सांग्रांथि मेल लानाय, जिउ राहा दानायनि हाबाफारि लानाय, फोरोंगिरिफोरजों सावरायलायनाय, दिथागिरिफोरजों सावरायलायनायनि थाखायनो बे मोजां फिथाइखौ मोननो हादों होनना बुंथिना होबावदों। दाखालि उरिष्या रायजोआव रेलनि जाब्रबथाय जानायाव थैनायनि अनजिमाया बांबावगोन होनना मिथिनो मोननाय जादों। दासिमाव थैनायनि अनजिमाया 290 सा आरो जोखोमा 900निबो बारा जादोंमोनब्लाबो थैनायनि अनजिमाया बांबावगोन होनना मिथिनो मोननाय जादों। मिथिनाय बायदिब्ला जाथाया जादोंमोन गंसे मानसि रोगाग्रा गारिया गंसे माल गारिजों सौग्रावनायाव जादोंमोन। बे जाथाया मख'जाथावदि बे जाब्रबथाय जानायाव थैनाय नखरफोरनो 10 लाख राङै अनसुंथाइ होनाय जासिगोन होननाबो फोसावना होदों भारतनि रेल मन्थ्रि बिथाङा। आदिबासि पिपल्स लिबारेशन आर्मिनि सा 39 केडारफोरा गावखौ गथायदों। नंगौ, बे समाव आदिबासि हारिनि गोबां हाथियार लाग्रा आफादफोरा गोजोनखौ लुबैनानै मोनसेनि उनाव मोनसे गोजोन सावरायनायाव ओंखारबोबाय थानाय बायदिनो दाखालिबो आरोबाव आदिबासि पिपल्स लिबारेशन आर्मिनि गासै सा 39 मावथिफोरा कार्बि आंलं जिल्लानि बकाजान पुलिस आरो आसाम राइफलनि आखायाव गावखौ
गथायफैनाय जायो होनना मिथिदों। लोगोसे बे 30 गुसा केडारफोरा गावसोरजों लोगोसे गोबां बिबांनि गोहोगोरा हाथियारफोरखौबो गथायफानाय जादों होनना मिथिनो मोनबावनाय जादों। क'क्राझाराव ट्रेननि जाब्रबथाय। मिथिनाय बायदिब्ला मैया 10:30 रिंगायाव क'क्राझारनि साखाथियावनो गंसे मुं मिथियै गोदान ट्रेना क'क्राझार ट्रेन स्टेशननिफ्राय 1 किल'मिटारसो थांनायनि उनाव इन्जिन आरो दाब्बाया आलादा आलादा जायो। अदेबानि इन्जिना हारसिंनो खारबाय थानाय समावनो दाब्बानिफ्राय जनानै खारलाङो होनना मिथिनो मोननाय जादों। जायखौ लानानै गोबां सुबुंनि गोसोआव मोनसे समखिखांनाय सोमजिदों। मख'जाथावदि मैयानि बे जाब्रबथायाव रावबो दावबायारिफोरानो जेबो रोखोमनि जोखोम एबा खैफोद जायाखै होनना मिथिनो मोनबावनाय जादों। गसाइगावआव हमजादों गोबां बिबांनि गान्जा। नंगौ, बेबायदिनो सम सम गसाइगावआव गान्जा हमबाय थानायखौबो नुनो मोनबाय थानाय बायदिनो मैया मोनाबिलि समाव गसाइगाव सिमलटापु पुलिसनि सिग्रोमनायाव गुवाहाटीनिफ्राय बिहार फारसे थांबाय थानाय गंसे ट्राक गारियाव हमनो मोननाय जायो बे गोबां बिबांनि गान्जाखौ। मिथिनाय बायदिब्ला हमजानाय गान्जाया 557 केजि होननानै मिथिनो मोननाय जादों। लोगोसे सानै दायनिगिरिखौबो हमनो मोनफानाय जायो होनना मिथिदों। बे हमजानाय दायनिगिरिफोरखौ बिहारनि थागिबि आनन्द कुमार आरो प्रदीप राय होनना सिनायथिनाय जादोंमोन। मख'जाथावदि बे हमजानाय 557 गान्जाखौ खमावबो 3 कौटि रांनि बांसिन जागोन होननानैबो बुंथिनो मोननाय जादों। बेजों लोगोसे दिनैनि रादाबा बेखिनियानो। गोजोन्थों।